हारिनि जय जय बर' हारिनि जय खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोजां मोनसे टपिक लाना फैदों नोंथांमोना खोनासंलांगोन आरो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव मानो होनबा आं नोंथांमोननि गेजेराव बिदिनो मोजां मोजां भिडिअ लांबाय थागोन आरो नोंथांमोनखौ हेफाजाब खालामनो थाखायसो आं बे भिडिअखौ बानायदों नोंथांमोना होमब्ला खोनासं जोङो नुयो गुबुनफोरनि इउटुबाव जोङो नायब्ला नुयो बिसिबां साबस्क्राइबार थायो बिसिनियाव 1K 2K न 1 मिलियन 2 मिलियन 3 मिलियन 4 मिलियन बेफोरबायदि साबस्क्राइबार थायो बिसिनियाव बेफोरो बोरै जायो नोंथांमोनाथ' बुजिनो हायाखै बिसोरो मा भिडिअ बानायो बिसिनि बायदि जोङो भिडिअ बानायनो हाया नामा हायो जों बिसिनि बायदि भिडिअ बानायनो हायो खिन्थु बालाय जोंहा मोजां भिडिअ बानायो थेवब्लाबो जोंना भिउस फैया साबस्क्राइबार फैया आरो बिदिनो जोंनि भिडिअआ शेयार जाया बिनि थाखायनो जोङो माने जौगानो हायाखै जोंनि गोबां बेबायदिनो बर' इउटुबारफोर दंबावो बेफोरनियावबो माने जेरै 50K 60K बेफोरनि बारायानो गैया आरो साबस्क्राइबार ना खमसो माने ओमफ्राय जोंना बिदिनो फिल्म प्रडाक्सननि माबाफोराबो थायो मानोलाय बिसिनाबो इउटुब चेनेल थायो बिसिनाबो बेसेबां 7K 5K 2K 4Kल' बेफोरबायदिल' बेनिखायनो नोंथांमोनखौ आं माने गावजों गाव हेफाजाब खालामनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ माने आङो गावजों गाव सापर्ट खालामनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ माने रिकुवेस्ट खालामनाय थाबाय नोंथांमोना जेनेबा गावजों गाव हेफाजाब खालामलाय गावजों गाव हेफाजाब होलाय गावनि हारिखौ जौगाहो नोंथांमोनालाय मा नोंथांमोना मालायनि गुबुन जाथिखौसो माने जौगाहोगासिनो दङ माने गुबुन जाथिखौसो साबस्क्राइब खालामो भिउ खालामो नायो आरो गुबुन जाथियासो माने जौगागासिनो दङ माने जोंनि बर'आ बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय अन्नानै प्लिज गावजों गाव सापर्ट खालामलाय गावजों गाव अनलाय आरो गावजों गाव सापर्ट खालामलायब्लासो जों गासिबो जौगागोन बेनि थाखायनो प्लिज नोंथांमोनखौ आं खावलायबाय रिकुवेस्ट खालामबाय गावजों गाव साबस्क्राइब खालामलाय गावजों गाव हेफाजाब खालामलाय नोंनि भिडिअखौ आं नायगोन आंनि भिडिअखौ नों नाय आरो बिदिनो गावजों गाव सापर्ट खालामलायनानै प्लिज नोंथांमोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामनानै नोंथांमोना गोसारहोदो प्लिज आरो नोंथांमोना गावजों गाव बेबायदिनो हेफाजाब खालामलायनो सोलोंदो प्लिज अननानै रिकुवेस्ट खालामबाय होमबा आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नो सानबाय आंनि मुङा बिपन मोसाहारि आं उदालगुरिनि नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामदो आरो नोंथांमोना बेबायदिनो कमेन्ट हरदो नोंथांमोना मा खालामबा जागोन आरो मोजां जादों ना गाज्रि जादों नोंथांमोना प्लिज आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोनखौ खावलायनो सानबाय नोंथांमोना गावजों गाव हेफाजाब खालामलायदो जोङो थाखा फैसानि मामलायाव जों गैया मानो होनबा जोङो थाखा फैसानि थाखाय जोङो इउटुबार जानो गोसो जाया मानो होनबा थाखा फैसाजों जोङो खुनु जोङो हारिखौ देशखौ जौगाहोनो हाया मानो होनबा गावजों गाव हेफाजाब खालामनायनि गेजेरजोंसो नलेजजोंसो नोंहा नलेज थायोब्ला नोंहा थाखा फैसाबो थाखायो बे नङा नोंहा माने नोङो अननानै गावजों गाव बुजिलायदो होमबा